Light sound miskin. Bueno, fíjame, podemos ir por ahí. Oi, grafik tu kaya si display tadi mana? Screen of camera he. जों गोबारै आखाइ खबना होनि बिथांमोननि थाखाय रायजोफोर मोजां नंगौना नङा? अके बेनिफ्रायनो जोंनिया साबसिन हामसिन जालांबाय थासिगोन। नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नायजाथों नोंनि मुङा जिसु बाख्नायो जों नोंखौ
Thank you.